हेलौ फुटबल गेलेनाय नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि बे जारा पाग्ला क्रिएशन इउट्युब चेनेलाव गोसो गोथारै बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोन गासैबो मोजाङै दङ होननानै दिनैनि भिडिअ लाबोनायनि थांखिया जाहैबाय जोंहा क'क्राझारनि साइ स्टेडियामाव सिगां बोसोरफोरनि बायदि दुरान्ड कापआ बे बोसोरावबो 27 जुलाइनिफ्राय गाजा गोमजायै जानो थांगासिनो दङ दा बे दुरान्ड कापआव जोंहा बड'लेण्ड एफसिआबो सिगांनि बोसोरफोराव जेरैबायदि बाहागो लादों देग्लायबो बाहागो लानो साखाफारा जानानै दं दा बड'लेण्ड एफसिआव सोर गेलेगोन बै गेलेगिरिफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायथिनानै होनो नागिरदों आरो देग्लाय बड'लेण्ड एफसिखौ दुरान्ड कापआव सोर दैदेनगोन अर्थात बड'लेण्ड एफसिनि गोदान कचारा सोर कचारा बड'लेण्ड एफसिखौ दुरान्ड कापआव दैदेनगोन दा बेखौबो आं नोंथांमोननि सिगाङाव बुंथिनानै होनो नागिरदों जों खालि गेलेनायखौल' नायबा जानाय नङा जों गेलेगिरिफोरनि सोमोन्दैबो मिथिनाया गोनांथार सासे गेलेगिरिनि सोमोन्दै जोङो मिथिनानै मोनोब्ला बिथांनि गेलेनायखौ नायनानै जोङो खहाबसिननाय मोनो ओंखायनो बुंदों आं माने गेलेगिरिफोरनि सोमोन्दैबो जोङो मिथिनाया गोनांथार दा बे थांखिखौ लानानैनो आङो दिनैनि भिडिअखौ लाबोनाय जादों बड'लेण्ड एफसिआव गोदान कचार फैनाया गोबाव जायाखै खमसे खम मास मोनसेसो जाबाय जानांगौ बे कचारा दा बै कचारा सोर बबेनि बेखौ नोंथांमोना सम आंनि भिडिअआव कमेन्ट खालायनानै सोंहरबाय थादों दा बिनि थाखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव बुंफोरथिनानै होनो सिगांबाय बै कचारनि सोमोन्दै आंबो मिथिया बिथाङा सोर बबेनि आंबो मिथिया किन्तु आङो बड'लेण्ड एफसिआव जेब्ला बिथाङा जयेन जाफैबाय अब्ला आङो बिथांनि फेसबुक पेजाव थांनानै नायहैदों दा बिथांनि मुङा बिकास भन्ती आरो बिथाङा गावनि फेसबुक पेजाव लिरनाय बादिब्ला बिथाङा शिलंनि बिथाङा फेसबुक पेजाव फ्रम शिलं ओरै लिरदों आरो स्टाडि इन शिलं कमार्स कलेज बेबायदि लिरनाय दङ लिभ्स इन हायद्राबाद बेबायदि लिरनाय दङ दा अब्ला जोङो कचारनि सोमोन्दै मिथिनानै मोनबाय बेजों लोगोसेनो आं बड'लेण्ड एफसिआव दासान्दि प्रेक्टिस खालामबाय थानाय सासे हिर'नि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव एसे बुंफोरनानै होनो लुबैदों दाख्लै जोंहा फ्रेन्डलि मेट्स जानानै थांबाय आसाम पुलिस आरो बड'लेण्ड एफसिनि गेजेराव आसाम पुलिसा जाहैबाय जोंनि लकेल टीम होननानै बुंनो हायो जोङो जोंनि आसामनिनो बड'लेण्ड एफसिहा फरेनार प्लेयार दंमोन आसाम पुलिसा फरेनार प्लेयार गैयामोन मेट्सआ द्र' जादों रावबो देरहानो हायाखै 0-0 रावबो गल सोलायनो हायाखै नाथाय बड'लेण्ड एफसिहा फरेनार प्लेयार थानाय हिसाबै जोङो देरहाजानो लुबैदोंमोन बड'लेण्ड एफसिखौ आरो बे फरेननिफ्राय फैनाय प्लेयारानो मेन स्ट्राइकारमोन नाथाय मा जाबाय बे फरेनार प्लेयार स्ट्राइकारा गलसेबो सोनो हायाखै दा दुखुआ जोंहा बेवहायसो फ्रेन्डलि मेट्सआव जोंनि लकेल टीमजों गेलेनायावनो गलसेबो सोनो हायाखैब्ला दुरान्ड काप बायदि एसेबां गेदेर मोनसे टुर्नामेन्टनि खेलायाव माबोरै गल सोनो हागोन दुरान्ड कापआवथ' गोबां गोरा टीमफोर दङ आरो दुरान्ड कापनि बे खेलायाव एसेबां गल सोनो चान्स मोनखाया खनफा खननै बेबायदि मोनगोन आरो बे खनफा खननै मोननायावनो सोनो हानांगोन नङाब्ला एसेबां सुबिदा नोंनो रावबो होनाय नङा दा बेनिखायनो जोङो ओरैबायदि माने दाख्लैनि फ्रेन्डलि मेट्सआव गलथाम गलब्रैसो सोनो हानांगौमोन बे फरेनारा दा जोंनि लकेल प्लेयारफ्रा जियानो गेलेया मानो फरेननिफ्राय लाबोनाय जिहेतु बेयो जोंनि सासे आलासि जिहेतु थाखा फैसा होनानै बायना लाबोदों जिहेतु बियो जोंनि लकेल प्लेयारफोरनिख्रुइ साबसिन गेलेनानै दिन्थिनांगोन बेखौ जों लुबैयो दा जों बयबो खिन्थु साना नङा सानो सिगांनि बोसोरफोराव जेरै बड'लेण्ड एफसिखौ बे ब्लेकफोरा बा निग्र'फोरा बरबाद खालायदों बे बोसोरावबो बेनो बड'लेण्ड एफसिखौ बरबाद खालायसिगोन नामा बेबायदिसो सानलायलाङो आरो
दा नायदिनि माबायदि जायो नोंथांमोन खेलाखौ नायबानो जाबाय आरो आंनि भिडिअआव बयबो कमेन्ट हर दा आंनि भिडिअनि कमेन्टखौ गोबां मानसियानो नायो जाहाथे बयबो मिथिलायो कमेन्ट हरबानो जाबाय नोंथांमोना गोजोन्थों बेनिफ्राय आङो मोनसे खोथा मिथिनानै मोनदों कार्बि आंलं मर्निं स्टारा दासिमबो फरेननिफ्राय प्लेयार लेंहराखै दै बिथांमोननि टीम मेनेजारा आंजों रायलायदों बिथाङा बुंदों जों दाबो फरेनार प्लेयारनि सोमोन्दै सानथ'वाखै होननानै बिथाङा फोरमायहरदों आरो दा नायदिनि बिथांमोना माबायदि टीम मेनेज खालायो ओरैनो बुंनायाव बिथांमोना आइ लिग गेलेखांबाय नालाय आइ लिगाव जायफोर गेलेदों बेबायदि गेलेगोन ओरै होननानै बुंदों आरो बेबायदि दा होमबा एसेनोसै गोजोन्थों